बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि एबा आजिरा मोननाय फोरोंगिरि सुलेखा बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो हान्थुनि बेरामाव भुगिनानै दङ। गोबाव समनिफ्रायनो फाहामथाय लाबोदों। गाबोन बिथांनि हान्थुखौ कलकातानि सिके बिरला हस्पिटाल CMRI आव अपारेशन खालामगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बिथांनि फाहामथायनि थाखाय BTC सोरखारनि फारसेनिफ्राय राङारि मदद होनाय जादों। मिलौदो देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि हान्थुनि अपारेशना मोजाङै मोजां जालांनायखौ बयबो हास्थायदों आरो गोग्गो देहाजों मेथाइ खनफिननो हानायखौ हास्थायदों। Da